बिथांमोननि गुबै हाबाफारिया बर' हारिखौ आबुङै जौगाहोनांगौनि थाखाय न'खर दानाय न'खरखौ जोथोन लानायनिफ्राय लानानै साफा साफा आइजोनि जिखिनि रल जि रेसपन्सिबिलिटि आरो साफा साफा बिमाया बर' हारिखौ जेरैबायदि शक्तिशालि जोथोन लाबोदों बै लेभेलाव जोंनो सोलोंथाइ जिखिनि जोङो लानांगौ मोननांगौ एमप्लयमेन्ट जेनेरेशन आइजोफोरा जोंनि बिनानाव फरायसुलिफ्रा जिखिनि मोननांगौ आरो रांखान्थि भाबै सेल्फ रिलायेन्स सेल्फ सास्टेइन जानांगौ गावनो गाव मजबुत जानांगौ दा दिनै सेल्फ हेल्प ग्रुप दङ गुबुन गुबुन माखासे एजेन्सिसफोर दङ बिसोरो प्रेक्टिकेलाव माखासेया मोजां मावदों माखासेया मोजाङै साफिसियेन्टलि मावनो हायाखै बे लेभेलखौबो जों फकास खालामनानै बिथांमोनखौ एवेयार खालामनांगोन बुहुमनि मुलुगनि माने अर्गेनाइजेशनफोरजों कानेक्ट खालामनांगोन आरो गुबुन फारसेथिं सोलोंथाइ एमप्लयमेन्ट जेनेरेशन रांखान्थि जौगानायनि अनगायैबो आं दहाय बुंनाय बायदि जे आइजोफोरखौ लांखारनाय आइजोफोरनि प्रलोभन बर' हारियावनो दिनै माखासे थासारि नुजादों जे हाबा जानाय मानसिफोरा गुबुनजों लांखारनाय आरो गुबुनजों दोनखारलांनाय आरो बेयाव न'खर बायनाय न'खर धंस जानाय बेबायदि थासारिया दिनै बहुद दिनै बारायदों आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय जोङो नुदों जे गोदो गोबां दङमोन दिनै एसे खमायबाय खिन्थु दिनैबो बबेबा नङा बबेबा कर्नाराव साइलेन्टलि बे सोलिगासिनो आसाम सरकारा स्ट्रिक्ट फकास होदों जे कुनु कारनाव चाइल्ड मेरिज जाया जाय चाइल्ड मेरिज खालामो बियो आयेन भाबै दन्दनीय आरो बे जेलाव थांनांगोन थेवबो दिनैबो दाबो गोरों समाजावबो बेबायदि माखासे थासारि जाखोमानायखौ जों नुदों मबाइलनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां माखासे खैफोदाव गोलैनाय जों नुदों आरो बेखायनो बे दायना आरो दायनिनि जि बिसास आइजोफोरखौ उइक मोनसे पइन्ट लानानै गथ'फोर आरो आइजोफोरनि सायाव जि मोनसे डमिनेन्स बिथांमोनखौ जि दायनि होननानै जि सन्देह खालामनाय जायो बे मोनसे जि गोथे खोमसि फोथायनाय बेखौ जोङो गैया खालामनांगोन आरो बेखायनो समाजखौ जुदि जोङो गासैबो बिथिंनिफ्राय साइन्टिफिक मोनसे पद्धतिनि गेजेरजों दानांगौब्ला बर' बिमा गौथुमा बिनि माखासे जि एजेन्डा जौ संनानै न'खर संसार सालायनो गोनां जानाय बिनि फेक्टखौ दिहुननांगोन आरो अल्टारनेटिभ लाइभलिहुडनि थाखाय बर' आइजोआ बर' बिमाया जुदि गुतै जिबन जौ संनानैनो जुदि गावनि फिसा फिसौखौ फोरोंनांगौ जाहोनांगौ जायोब्ला बे हारिनि थाखायनो मोनसे लाजिथाव बाथ्रा आरो बेखायनो बेखौ अल्टारनेटिभ लाइभलिहुडनि गेजेरजों खामानि मावनांगोन दा समाजखौ जोङो मोनसे सिस्टेमाव लाबोनांगोन आरो बड'फानि आदर्शआनो बेनोमोन जे गेरेमसा माहारि जानांगौब्ला बर' हारिया जौगानांगोन आरो आइजोफोरा हौवाफोरजों लोगोसे समानै जौगानांगोन हौवाफोरा गासै बिथिङाव जौगाजोब्बाय बे बाथ्रा नङा दिनै किन्तु जोङो समान समान मोनसे परिबेसाव लांनायनि इनिसियेटिभआवसो जोङो आइजोफोरनि स्पेसियेल फकास लानानै खामानि मावनायनि खोथाखौ जोङो सावरायदों आरो थांखि लादों सोर दैदेनगिरि बिथांमोनखौ दैदेनगिरि मिरु आफादाव चिफ कनभेनर जोंहा मानगोनां लीला बसुमतारी बायदियाव लोगोसेनो एबसुनिनो बिबानगिरि डेपुटि स्पिकार बिबारि बर' बिथांखौ डेपुटि चिफ कनभेनर होदों मिरुनि जाय आइजो बिबानगिरिफोर थायो एबसुनि बियो बर' आइजो बे गौथुमाव बर' बिमा गौथुमाव बियो बिबान लागोन आरो जाय चिफ कनभेनर बेखौ जोङो सेनियर मस्ट आरो माहारियाव ससियेल कन्ट्रिबिउसन थानाय बेबायदि सुबुंखौ होनानै जों टिम बानायदों लोगोसेनो बेयाव सेन्ट्रेल कनभेनर्सफोर थागोन मिरुनि लिंथुमगिरि आरो डिस्ट्रिक्ट लेभेल बेयाव 12 जननि मोनसे कमिटि जों तयार खालामदों चिफ कनभेनर डेपुटि चिफ कनभेनर सेन्ट्रेल कनभेनर 10 जन आरो डिस्ट्रिक्ट लेभेलाव डिस्ट्रिक्ट कनभेनर थागोन आरो एसिस्टेन्ट डिस्ट्रिक्ट कनभेनर थागोन आरो डिस्ट्रिक्ट मेम्बार थागोन बेयावबो 12 जन जोङो आनसलिक दानायनि खोथाखौ सानाखै जोङो दा प्रिलिमिनारि एबसुनि जिखिनि मावथांखि एजेन्डा दङ गुन गोनां सोलोंथाइनि सोमावसारनाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज आरो जिखौ बुंबाय आइजोफोरनि थाखाय स्पेसियेल एजेन्डा आरो जेंना सुस्रांनायनि थाखाय स्पेसियेल फकास बे मोननैयानो जोंनि मुल धारा जागोन आरो बेखौ लानानै बिथांमोना खामानि मावगोन जों मालाबा नुनो मोन्दों आइजोफोरनि थाखायबो आइजोनि आफादफोर दादों नाथाय बिथांमोना गावसोरनि थांखिनिफ्राय मालाबा दोरोदनानै थानायखौ जों नुनो मोनो सम आरो थासारियाव बेबायदि जानाया नोजोराव गोलैदों जे आफादफोरा जोनोम जायो आफादफोरखौ जेरैबायदि खामानि मावनायनि स्कप होनांगौ बा आफादफ्रा जेरैबायदि समाजारि जेंना थासारिफोरखौ लानानै एड्रेस खालामनांगौ बेयाव बबेबा नङा बबेबा बे आफादफोरा
टाइम बाउन्ड खामानि एक्सन प्लान लानो हायाखै बा सुस्रांनो हायाखै। दा बेखायनो बर' हारियाव जिखिनि आफादफोर दङ इन्डिपेन्डेन्टलि गावनि प्रिन्सिपाल आइडिय'लजि गावनि संबिधानजों हाबा मावदों बिथांमोना राइट ट्रेकआव थांनानै हाबा मावनांगौ। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गोदान आफाद जोनोम होआखै आरो गोदान आफाद जोनोम होनानै समाज आरो हारियाव जों केवास खालामनो सानाखै। जोंनि आदर्श आरो जोंनि सान्थौआ गुवार आरो गोथौ आरो बेखायनो एबसुआ जि खामानिखौ मावबाय थादों बबेबा लेभेलाव मेसिभ आरो बांसिन फकास खालामनानै खामानि मावनांगौनि थाखाय आइजोनि मोनसे टीम बानायदों आरो बे टीमखौनो जों बर' बिमा गौथुम बिमुं होदों। बे बर' बिमा गौथुमा गावनि नेम एन्ड स्टाइल डिजिगनेसनजों एबसुनि खामानिखौनो बिथांमोना फकास खालामनानै खामानि मावगोन आरो बे एबसुनि बिबानगिरि जागोन आरो सिनियर मस्ट माखासे ससियेल एक्टिभिस्टफोरखौ लानानै बे टीमखौ जों मजबुतै स्ट्रङै हाबा मावहोगोन। गोजोन्थों।